दे लोंदो सना लोंनायाथ' लोंगोनहाय ओमफ्राय नोंना बिसि गिबिया जों बेबायदि जौ लोंबाय थानायखौ मिन्थिबा मा जानांगौहाय हायोबा एसे गोजान जायगाफ्राव बेरायनो लांबानो जासै जागोनलै सना नों अबाव बेरायो बेयावनो लांगोन आं ओमफ्राय बेबि आंखौ टेम्पुआव बेरायनो लांदो होमबालाय जागोन बेबि सिन्था खालामनो नाङा अबाव गोसो जादों बाव आं लांगोन ओमफ्राय आंखौ माला हाबा लानो सानखो ना बिदिनो ओरैनो बेराय जायै लोङै थाबाय थानो सानबाय नामा नङालै जागोन बेबि दसे एसे सम होबाव आंखौ जेब्ला सम फैगोन अब्लानो लांगोन आं जेबो सिन्था खालामनाङा नोङो आं दंखायोना बेबि जागोन मा मोनोब्रा बाहायलाय इसे नायनोलां हाबनानै खालि बिदिल' बेना आं हले एबार बोसोरसेल' नेगोन नेबाय थानो हायाहाय आंहा मा मोनोब्रा है आसोल सोर जाखो बेलाय कय नाम्बार हामालै नोंस्रा सम जायाखै र' एसे थाबाव नोंस्राबो दिन फैगोन दिन माने आदा नोंस्राबो दिन बारबायथ' बोराय बैसोआव हाबबाय 20 थाखानानै सिख्ला गोरलैजों लाइन मारिग्रा नों आदा ओंखाम जानो फैदोंमोन आं है उखैगालायबायलै माला है थाथ'दो नोंस्रा र' गिबिनो खोन्थानानै महाभारतखौ बुरखांगोन आं साला सोर लोगो जालायखो बेलाय खावब्ला सिब्ला गामिनि जायो अबाव थाङो सामफ्रामबो न'आवनो थाया सोरांबानो बेरायनाय नुयो आङो जोंनि न' खाथिनो जायो आरोखि मालाय नङा खाथि जालायो आरोखि नों जेबो साननाङा लों फुरथि खालाम इन्जय मिन्थिबाय नोंनो मा नांगौ आरो आं दंखायोना मिन्थिबाय जेबो सिन्था खालामनो नाङा आयु दा खोन्थायोबा मा जानांगौ जाखो मानसियालाय मोजां बिदि खिथालाबायग्रा नङालाय ओंखायनो जेरावखि थाङा अनो आङो गिदबलाय लाङोहां जेबो साननाङा आं दं माने गासिबो दं बेनो सम मथे एसे गस्ला लंपेन्ट गाननो हरखायो आङो अनो आङो बेखौ गामिनि हिसाबै मालाबा सम अनबोदों आङो सना जेरैबायदि नोंखौ अनो बेखौबो आङो अनो डार्लिं जोंना मोजां मोनलायनाया दैज्लां बोथोरनि फानलुफोर बायदि जायाबानो जाबाय ओरैनोबा बानलुआ दैज्लां बोथोराव आलौवानो मेसें बोथोरावसो आलौवोनो जोंनाबो मोजां मोनलायनाया बेबायदिनो जायाबानो जाबाय नों मा सानबाय थायोब्रा सना ओरै फै नों मा सानो आं जे खोथा होदों बेनो जाजोबगोन नों जेबो सिन्था खालामनाङा दे मिथिबाय जेबो सिन्था खालामनाङा दे आं लागोन आं दं मिथिबाय दे आं खामानि मावदोंमोन नै न'नि एसे आं थाबैनो थांगोन थाथ' र' दे थाथ' नेबाय थाथ' दे थांगासिनो दं दे
होद बिमा फैसा दंबा एसे हरदोब्रा बहा फैसा थानायनि फैसा हरनांगौ आंलाय सामफ्रामबो फैसा लाङो नोङो फैसायानो गैग्रांलाय लाङा आंनाव गरसेबो मानो नांगौ फैसा खामानियानो दाबो जाजोबाखैलै फैसाल' बिबाय थायो आरो जाय फैसा होनो हायो बिसो खामानिखौ मोनगोन जाहैदों दा एसे नांदेरगौ जाबावदों आंना बहा फैसा थाबावनांगौ आंनावलाय आखायाव थाइसेबो फैसा गैया आंनाव मैयासो उन्दैफोरनो हरजोबदों सामफ्रामबो गावनो होयो गावनो लांफिनजोबो बोरै थानांगौ बिदियावलाय आरो थांबाबो थाबखौनो ओंखारबोफिननो रोंखाया जै न'निफ्राय ओंखारलांबाथाय थाबखौनो हाबफैफिननो रोंखाया ओमफ्राय खमसे खम एसे थाब फैबानो जायो जि हर थौद्राय थाथारो दे जेबो नङा गैयाबालाय खामानियानो बिदिनो आंनाव एसे दङ आरो लोगोनाव एसे बिहरदेरदां बेजोंनो मेकआप जागोन दे एसे थि खालामनांगौ फैसाफोरखौ नोंना मा आजां गाजां बाहायग्लाग्लाबनाय बिलाय दे आं दं खोमा साननानैसो सोंदोंमोन बिमा आं मैया उन्दैफोरनो हराबालाय मोनगौमोन खामानियानो मोनायो दाना मोनालायो गावसोरबो मा खालायो नेबाय थाहैयो जोंखौ जायखिजाया एसे थाब फैबाल दे थाथ'दो बिमा आर नै मबाइल घुरिसिनथाय बावलांगुलायथारलायबाय नै माबा बावलांजोबबाय मबाइल घुरि नांला नोंनो मबाइलफ्रा नङा माथो बावबायमोनलै दे थाथ'दो दे औ थाब फैहाय थाब जानो हागौ दिनै नङा माथो दा बे दाबखा खुरिया मानो दाबो फैदिया होनबा सामफ्रामबो थाब फैनो होननानै थगायो बियो बहा थाङो थाबखौनो फैया खामानि होननानै बुंलांबाय थायो नंगौना नङासो नंलायलांबाय आं हेलौ हेलौ बा फनाबो नांलायबावा नामा नोंनाव मैया मा जाया फनालाय बेटारि गैयामोनलै नै लोगोफोर फैनानै एसे माबा जादों नङा माथो दा फनबो नाङा न'आवबो फैलायबावा नामा नोङो नै कामाख्या मन्दिरावसो फुजा फैदोंमोन आङो लोगोफोरजों हाबाब मालानिफ्राय कामाख्या मन्दिराव फुजा हैलायग्रा जाखो नोंलाय नै सासे मानसिया गारि गोदान बायदों नालाय बेखौनो फुजा होफैदों खिथाहरनांगौना बेफोरखौ दोनथ'दे दे दा थांगासिनो दं दे आर दा फैयाबा थांनायसो जागोनहाय नागिरलाहैगोनसो आङो मानियाहाय आं जाम्बि होनलाबायोब्रा दे दोन दे मानसिफोर दं दे नै लोगोफोर दं दे कामाख्या मन्दिराव फुजा हैलायबावोनो सोर लोगोआबा गारि गोदान लादोंसि गारि गोदान लानाय बालाय दा मबाइलफ्राव नुवा जायो बे स्टेटासबो होखांलायसिगौ मानसिखौनो सन्देहसो खालामलाय लांबाय आं थिग गैया बिगियानो दानि बोथोरफ्राव फैसाखौबो आजां गाजां बाहायग्रा जाबाय होफैनायालाय गावनो होयो गावनो बिनानै लांफिनजोबो मा इसां डेभेलप जाखोब्रा गसाइगावआलाय जाबाय जाला सबारा माइमेलाय मोनबायथ' जों गिजोब्बाय दिनै महाभारतखौ बुफ्रुलांथांना साला हाबजागोन ना हाबजायासो आजिखालि मानसिफ्रा सैमा फिसियोब्रा सैमा ओमफ्राय एकदम ओमफ्राय सैमाखौसो आंगो सांग्रा जालायलांबाय ओमफ्राय मानसिखौसो सैबावल'सो दाना है बाजै दङ ना नैलै थाजा गरम खबरथार दानिसो लेटेस्ट नुबोदां ओंखारबो बाजै माथो आगै राखावसो मा लेटेस्ट खबर लानानै फैलायखो नोंलाय आगै लेटेस्ट बाजै नोंना बे हिर' हन्डाया बै गसाइगाव बास स्टेन्ड खाथियाव टेंकि फुल थाव सोनानै साब्रुंगासिनो मिन्थिथाराखै नों बाजै हिर' हन्डा मानि आगै जोंहा बाइकआनो गैया सोर मा साब्रुंदों आगै आं बिदि खायलें खुलें बुजिया सिदा बुं हाब बाजै नों मिन्थिथाराखै नोंनि बे आदा दाबखानि आखलखौ बेसेबां उन्दै लानाय धाबायाव जौ सोलोंगासिनो दं नंगौ मा बिदिसो बिनि आखला सेस जाजोबगोन नों बाजै बहा नुबा नोंलाय आगै नंगौना नङा जाखोसि हाब बाजै जिबना दिनैसिमबो थगायबायनो मोनफेरबायाखैलै आङो फैनायनोबा मिसा सानदोंबा थौ लांगोन आं आयौ बेबायदिसो आरो बिनि आखला नंगौना नङासो नंबाय आङो
फैदो ना आगै ओरै जिरायफैथ'दो जिरायथ'ला बाजै बिदि थाजा थाजा खबरखौ बारा गोबाव खालामजाया फैदो बाजै फै नायनोबा खनसे लोंगासिनो बियो र' होनबालाय आगै आं जोमग्रा लायनि फै आंखौसो बुंलायबावदों बे बैसो जाथ'वाखै नोंहा उनाव सम दंबावो होननानै एबारसो जासिगोन महाभारतआ बेरफुनाय खान्थाल गोमोना जेरैबायदि बेरफुयो बिदि जासिगोन फै बाजै फै खनबैसे बासायनो साला बे सुवादा आदा दाबखा आपना टाइम आएगा थौ आगै जाबाय बेबायदिसो आरो बिनि आखला आं एसे थाल मोननाय मोनखादोंमोन बेबायदियावनो आंजों बोरगा जाबाय थायोमोन बियो मोजांखौनो रायलाया फै दाबखानि आखलखौ दासो मोनथिदों नों मादि संसारनि मानसिफ्रा मोनथियोमोन नों आं बुङाबाथ' मोनथिलामोन हमना होनायनि थाखाय 5,000 आंनो होनांगौलै बाजै सानफ्रामबो खामानि होननानै ओंखारलाङो थगाय बोरै मोनथिनो दे आंलाय आखलखौ मिन्थिखायो आं गोदोनिफ्राय माहाजोनफोरखौ जों बादि गोरिबा बुङोबा दाय जायो खिन्थु मेगनजों नुबाय थाबाय नालाय आंबो खनसे नङा खननै खनथाम दिनै लास्ट वार्निं होबाय आरो बाजै हमनांगौ बिदि मानसिखौ बारा गोबाव दोनजाया जोंनि समाजा गुबुंले जाजोबगोन सन्देह खालामदों होननानै दाय जायोहाय बुंबाबो बिदियावनो जेबो बुङा आङो दिनैनि थाखाय जाथारबाय हाथाय खरसाया जाथारबाय अ दाबो सफैया माथो नै जों खाथियाव नेगासिनो दं थाब फैदो नोंसोरो नै मोनथारबाय मोनथारबाय नै दसे र' दै र' थाथ' दे दोनदो मोनथारसै नै बाजै फै खोमाखौनो खेबसे खाथारगोन आं बेखौ होथारनांगौ गाइसुला जादोंथ' बियो साला दाबखा बुंदाया मालानिफ्राय बेबायदि हिनजाव बुंदा जाखोमा थालांगौ बिलाय बेखौ आं एबार मोनबा हाथुराजों आथिं आखाइ दिखुना मिलाम गहोजोबगोन आं खर'खौ थौ बाजि नागिरहैनांगौ टेक्सि होनानै होहाय खोमाखौ हासिथारनांगौ नों मा जायो सना बिहरदो दे मा मोनजायोथाय बेबा मोननायालाय गासिखौबो मोनो नों माखौ जायो होमबालाय अक्ट'पासखौनो बिसरदोदां अक्ट'पासखौ मोननाय नङादां सना मालाबा थाइलेण्डआव लांनानै जाहोहैसै दे आं जि जानो लुगैदोंमोन नों माला लांगोन आंखौ थाइलेण्डआव र' सना बिल जाबानो थांसै बेनो सालिया बेनो बिदि बोराय हौवाखौसो मोनबाय नोङो लाजनो रोङै मैया दाख्लैनि नोंबो लाजिया नामा एसेबो बेबायदि सोलियो गथ'जों नोंबो एसे लाजनो सोलों बेफोरबायदि बोराय हौवाखौ मानो नांगौ नोंनोलाय सालि नोंहा बे आंनि हौवाखौसो मोनबाय बेफोरबायदि बोराय हौवाजों लाइन मारिनो बबेनि नोङो सोर नोङो लाजनो रोङै लाजिया नोङो बेफोरबायदि बोराय हौवाजों लाइन मारिनो बेफोरबायदि बिसि गोनांखौ मानो लाइन होनांगौ जाखो नोंसोर बायदिनि थाखायनो फिसायखौ लामा ससे हगारनो गिथावथाव जाबाय लाजनो रोङै लागाव बाजै लागाव बे खर'आव एसेबां मेलेम गैया नामा नोंनावलाय गियान गैया नामा देनां नोंनि फिसायखौ सोरबा हिनजावा सेनानै लायोबा मोजां मोनगोन नोङो हा सालि लाजनो रोङै न'खराव रावबो गैया नामा नोंहालाय नोंखौ सेथेनानै फोरिनो हायो आङो सालि मालायनि फिसाय सेग्रा बियो एफा मोजां हिनजावा मानो मालायनि फिसाय बोरायखौ सेनानै लानांगौ जाखो बिसि फिसा गोनांखौलाय दानो पुलिसनो हरगोन आं नोंखौ बेटि लाजनो सोलोंहाय एसे बेफोरबायदि खालामनो नाङा हौवाया जोब्बाय नोंहा फैदो आगै लाबोबाय नै बिथाङा दहाय धाबायाव दंमोन माबार फै माबार ओंखारबोन हिनजाव थाना लाइन मारिग्रा नै मथानसैबो आङो नै हिनजाव गुन्दायाखौ मानसिनि गियाना बेफोरबायदि जायो नामा फाइनालि लाबोमारबाय जों नै हिनजाव गुन्दा दाबखाखौ नै बयबो नाय रायजोफोर बयबो नाय हिनजाव गुन्दा बियो सालाखौ होथार बारनानै जो आसल बारनानै जो होनांगौ मानसियानो मा साइसनिथाय आंखौ थगायलांबाय थायोना नोङो खामानियाव थांनो होननानै खामानि होननानै थगायबाय थागोन र' साला थगाय थांबाय थाग्रा बे बिसिखौ बाजै एसे बुरजा होनांगौमोन मानसिखौहाय जाबावाखैसो बेखौहाय रागायानो हामखालासो आङो सामफ्रामबो थगाय थाङो बियो खामानियाव थांनो होनसै बेफोरबायदिसो जादों आरो सोर मोनथिगौ बेबायदि होननानैबा बांद्राय जाखाबाय सामफ्रामबो नुबाय थाखायो जों बेखौ आगोलाव हमजाखादोंमोन जोङो बाजै मा जाम्बा बिदि खिथाना हैनांगौ जाखो नोङो नोंनाव बांद्राय खाबायमोन ना
बे हाबायाव सिख्ला उन्दैनिफोर लानानै माबानाया संसार दं नोंहा जाम्बा हामा समाजा मा होननांगौ नोंखौलाय नोंखौ एसे बुजिथों होननासो बिदि खालामदां जाम्बा गोसो जायोबा सेंग्राफोर लानानै दोखो दोखो बुहोनो हायो आं जाम्बालाय आरो मिथिबाय जाम्बा जाम्बा खालामबाय थायो नोङो जाम्बा जाम्बा आङो लाया सासेजोंनो रायजो जागोन होनखाबाय मानो बिदि खिथानांगौ नोंलाय जोंहा नै इन्टारेस्ट खालामहैयो दफा हाबा जाखांनानै बिदि इन्टारेस्ट गेलेजाबो संसारनि मानसिफ्रा मिथिजोबो नुजोब्बाय नोंखौ मालाबा रायजोनि दलसो जासिगोन नोङो रामदुलाय आं बुङाबा मिथिबाय नोङो खाफाल मोजां माइरङा दंबावो आरामनो बे बाजैजोंनो सिगांनि बाजैजोंनो रुजु रुमु रायजो जालांदो नोङो नङाब्ला बे पाब्लिकफ्रा रायजोफ्रा मिथिं खुंनो नागिरगासिनो नोंखौ मिथिबाय खेल दंना गैया नोंलाय अब्ला मान सनमान बहा थागोन नोंहा थेवबो नों लोगो हिसाबै दमदाम बिदि खिथाफैनो नाङाब्रा हाब मानो खिन्थिया जानो नोंना आखला बांद्रायथारबाय आंबो नोंसिनि गामिनिनो आहाबो मान सनमाननि खोथा दंना बे हाथाय बाजार आंखौसो मेरला बुंगासिनो नोंसोर गामिनि होननानै जेखि जाया थादो नों आदा आं फैफिनगोन दे लासै लासैनो नों मोजाङैल' सोलि दे आदा बेबायदि दाजासै नोङो इयुनाव दे नोंना बारा जाखायोलै एसे मानसिखौनो सन्देह दंखायोमोन आङो सामफ्रामबो ओंखारलांबाथाय हर थौआबा फैया बियो थ' सेंग्राफोर थ' थाथ'दे बाजै दे औ दे बिस्रा बिसि फिसाय जि जाय जाबाय नों थानोसै खिन्थायाबा मोनथिनाय नंलामोनहां आगै इसोर बायदि जानानै होबाय नोङो औ बाजै दे मानसिया मानसिनि थाखाय खासो